हाय लोगोफोर गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय आं नै दिनै बाथौ मन्दिराव आं दा फुजा होनो होननानै ओंखारलांगासिनो दं नै लामायाव न'आवबो आं फुजा होखांबाय न'नि फुजा होनायफोरखौ नोंथांमोननो भिडिअ बानायना खोन्थानो हायाखै दा जों रायजोआव आर'जबो दङ आरो आर'जजों लोगोसे ओंखाम गोरलैबो जागोन गासिबो रायजोआनो बेसेबां हायो आङो भिडिअ बानायनो नाजागोन नोंथांमोना आंजों लोगोसे आंनि भिडिअखौ नायफाबाय थादो नै मानसिफोरा थाङा ओमफ्राय आंनिखौ माने आङो नायबोबावाखैसो माबायदि जानानै थागोथाय फुजा होनो होननानै फैग्रोबाय आङो ओइ फैदो फिसाफोर थांसै ओइनो देउरियानो दाबो थाङाखै इनो सासे देउरि दं हा जगार होनानै ए थ' थाबायलांगासिनो दं थ' आं ओजोंहाय मोनहैबाथाय भिडिअ बानायनानै खोन्थागोन बेसेबां हायो नायलांबाय थादो फाइनेलि मोनफैमारबाय नै गेटआ मानसिफोरा बारा फैथ'वाखै मन्दिरा ओइथिं ओंखाम संगासिनो दङ आर'ज दा जागायसिगोन जोंना गासिबो इसोरनो बावखांनानै गासिबो रायजोफोरा आर'ज जागायसिगोन लोगोफोर ओंखाम गोरलै जानो थाखाय मन्दिरावनो जागोन नालाय जगार लागासिनो मा खालामदों नोंसोरो मा मैगं इयो लाब्रा संगोन आरो ना इखौ ओमफ्राय दाउजों अनलाजों दा जानायखौ खोन्थागोन आङो मैगं हानो दा जगार लागासिनो दङ सोरबा फैथ'वाखै ओइथिं साहा फुदुंगासिनो दं आरो ओइथिं फस्ला माने ओंखाम जानो थाखाय जगार दोनखादों आरो फस्लाजोंसो माने डिसप्लेटफोरखौ आरो डिसटेन्सफोरखौ मानो बाहायबाय थानो होननानै फस्लाखौनो मैयानो बानायखानानै दोनदोंनो बिथांमोनखौ थाबैनो फैनानै जोंनि बे हाबाफारिखौ मावनो थाखाय आं खावलायहरबाय रायजोफोरा इयाव जोङो खदाल सिखा रुवा बावदों बेखौ बावखांनानै गथ'फोरनो ओंखाम जाहोनाय जासिगोन बावग्रोदो बे बाहेरनि नियम भितरनि नियमा जोब्बाय दा बेखौ बावखांबाथाय गथ' लावखारफोरनो ओंखाम जाहोगोन होननानै बुंदों बेनि थाखायनो इयाव इसोरनाव आर'ज गाबदों जाहाथे जों गथ'फोरा जानानै जाहाथे जेबो जाया होननानै बेबायदि माने इसोरनाव आर'ज गाबनानै बेखिनिखौ बावखांनानै लावखार गथ'फोरनो ओंखाम जाहोसिगोन आरो बयबो रायजोफ्राबो जानो हासिगोन आर'ज जोब्बाथाय दा जोंना गथ'फोरनो ओंखाम जाहोग्रोनो नागिरदों गथ'नो जाहोग्रोनो नागिरदों गथ'फोरनो लावखार गथ'फोरनो जाहोग्रोनो नागिरदों नियमावथ' बिदि नङामोनबाबो मेगन सायोना गथ'फ्रा गासिबो जमा जाहोनाय जाबाय माने बिथिं मा ओंख्रि संदोंथाय एसे देखायनोसै आङो अनलाजों दाउ गथ'फोरा मिरामिस गैया दे कबि आलु लाब्रा इयाव मा ओंख्रि मा भाजा इयो दाउ आथिं गांखं ओंख्रिखौ मोनबेसे संखोलै अनलाजों दालि सोरबा अनला जायोब्ला दालि ओमफ्राय मानसि गिदिरफोरा जाथ'वाखै दा गथ'फोरनोसो जाहोग्रोनो नागिरदों आर'जआथ' जोब्बाय होमबाबो फंनैसो रायलायदों मानसिफोरा रायजोफोरा ओंखारथ'वाखै दा मानसि गिदिरफोरा जागोन
लोगोफोर दा जों ओंखाम जानो लाबाय ओंखाम गोरलै अनलाजों दाउ गथ'फ्रा जाखांबाय दा जों जासिगोन आर'जावनो गोबावथार लाबाय नालाय मोनाबिलि जाबाय दा 4टासो जाबाय खोमा आर'ज गाबनानैनो गोबाव जाबाय दा जानानै न'आव थांसिगोन आरो जानानै लाग्रोनोसै एखेबारे मोनाबिलि जाथारबाय दय गथ'फोरा जाखांबाय दा गिदिर गिदिर आयै नाहरलाय आयै नों मा रानदो दाव आथिं मोनजादों नै सिख्लाफ्रा लाजिदों बिसोरो फाइनाल होग्रा गोजा ओइथिंबो दङ सेंग्राफोर अनला ओंख्रिजों दाउजों जानायखौनो रागा जोंबाय आयै मा ओंख्रि मोनजादों खोन्थालाय ओमफ्राय अनलाजों दाउजों ओमफ्राय दाउ आथिं गांखं भाजा कबि आलु भाजा माने जोङो बेलेग दिनाव माने ओरैनो बैसागु फोरबोआ बहुद जानाय जायो आरोना दिनै माने ओंखाम गोरलैनि नामाव ओरैनो रायजोफ्रा एसे जादों नालाय अनलाजों दाउ ओमफ्राय आलु लाब्रा दाउ आथिंजों खर'जों बिबुजों भाजा लाब्रा भाजा नाहरलाय उर्मिला गोथाव जादोंना जायाखै हा आं बाहागो मोनथ'वाखैनो आं बाहागो गैया ओरै गावदां दं दै खोन्थानो हाय लानाङा होननायखौसो लासिनो लुगैयो मा रानदोंथाय दा जों जासिगोन आरो रायजोफोरा जाबाय ओइथिंबो एखेबारे मोनाबिलि जाथारबाय 4टा ओइ नोङो मा रानदों आब' दाउजों अनला आंबो जायगा लानांसिगोन र' जायगा लानाङा बिदिनो थाबाय था आं इयावनो जायगा लागोन र' ओइ माथो जोंहा सासे नै लावदुम बिखुनजो सासे जिरायनानै दं इजों नायसनाखैनो आङो जानोल' फैदों आरो ना मावनोबो फैया आर'जबो खना जानायल' जानायखायनोथ' इनो खावलायफ्रा गिदिर दाना आंखौसो ओरै देखायहरदों खारनो हायो खामानि थानानै जानोसै आङो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ जानायावनो फोजोबसै लोगोफोरा रावबो जाथ'वाखै आं फार्स्ट जाग्रोबाय जोंहाबो देहाफोरखौ फ्रात फ्रिट खालामनायनि एसे नेदों